जाय सुबुङा गाबै गाबै रागाजों गासै बाथ्राखौनो बुंनानै होयो बेयो सैथो जायो। मानोना रागा जोंनाय आरो गाबनाया सुबुंखौ सैथो बुंनो थाखाय नारसिननानै होयो। अबथिरा बुंनाय बाथ्रा आरो बोथोर सयैयावनो सिरिनाय फिथाइ बे मोननैबो खामानि होआ। नोंनि जिउआव खनले खनले रावबो फैबाय थाया। बिनिखायनो साफ्रोमबो सुबुंखौ सनमान खालाम, बैसोर जायफोरा नोंनि खाथियाव। जुदि नोङो गुबुनफोरखौ दाम गोसा खालामोब्ला नों गावनो बेसेन गैयि जालांगोन। जेब्लासिम नों माबा मोनसे मावनानै दिन्थिया अब्लासिम नोंखौ रावबो सनमान होनाय नङा आरो नोंनि बाथ्राखौबो रावबो खोनासंनाय नङा। जुदि सोरबाया नोंनि अनगायैबो गोजोन खुसि अब्ला बिखौ गोजोनैनो थानो हो। सोरबा सासेनि उन उन बांद्राय खारफानानै गावनि मान सन्मानखौ खोमानानै दाला।